आबै माथो जाखो आबौ? आंना मैया आफामोनजों गेजेरावसो उन्दुदों दा। आयौ नंगौना आबौ? औ दे सम सम उन्दुनांगौ बिदिनो। औलै आंजोंबा उन्दैयाव थायाखै बियो बेफोरखौनो खिथेरब्रा आबै मिथिबायना। हाबाब दे आबौ दे। ओमफ्रायथ' आंहाथ' मोजांखौनो मोनफैयासैहाय जायगा गोदानखाय। मानोलै आबै आं दंबाबो आरो नङाहाय आबौ माबा जायगा गोदानफ्राव फैबा एसे एडजास्ट जानो सम नांगौ आरो मा। गथ'लै आंबा नोंसोरजों थानो बायोमोन ना। आयौ दालाय आबौ? दाथ' मोनथिलालै आबै। र' नोंनि थाखाय मोनसे जिनिस दं आंनाव लानानै फैगासिनो आं आबै दे। गथ'आबो आबै आबै बे जाबाय आंनिफ्राय। आयौ नाथाय माबोरै मोनखो नोंलाय फैसाखौलाय आबौ? माबोरै मोनखो बेफोरखौ बाथो आबै जायखिया लादोल' न'। आंनि खासै आबै लादोल' नोङो। बे आंनि आइया नोंसोरखौ बिदि खालामदोंना बेनिफ्राय लाफिनजोबगोन आंबो लायबाय थानों आबै। आरोथ' आंनि आइखौ आं मिन्थिखायो नङाना। बिमा होनायखौ मानोथो होफैखो आंनो आबौ? आंसो लाबोदों। बाद दे जेबो साननाङा नोङो। हाबाब गथ'आबो जेबायदि बिमायाबो जेबायदि मारै जानांगौ जाखो बिदिजोंलाय? न' मैया बेखौ आलासि जानो बुंलायबाय ओमफ्राय मोनायाव फैफिनबायना आङो। नङाबा डाइरेक्ट लाबोखाजागौमोन माथो। लेंबा लेंना मानसियानो थांफिनबाय बिदिसो नंसिगोन ना। नङा आलासि जानो लाबोजागौमोनथ' आरो। ओमफ्रायथ' आइमोनाबो मोजां मोनखागोन ना आबैमोनाबो। मानसियाबो मार मोजांलै ओमफ्राय। नाथाय बिनि जिउ जारिमिनखौ खोनाबा बोरैबासो नांलायलायो। र' मालाबा जायखिया लाबोथारगोनलै आं खेबसे। ओमफ्राय रायलायनोबो मार मोजां नांखायोलै। सिरि सिरि मोथो मोथो महरा नोंनि गोसोआ आंनि नङा होमबा बिदा? एकदम सिरिथारखा। सिरिखौलाय बोरै थानो आं देनाय आं सिरिखौनोथ' थानो रोङा ना। सानै सोरखौ बाजैखौ ना? मा नायनो लुगैदों नामा? नायनायाथ' नायगौमोनलै। देनाय बुंलाय बिदा मा नामलै? नामाथ' मा नामथाय? ओमफ्राय मालाबा आलासि जानो लाबोदोब्रा लाखिखानोसै बाजैखौ ना माथो होनो। थालांबाथ' मोजाङानो जागोन माथो। बांद्राय फाल्थु नङा दे बांद्राय फाल्थु रायलायबाय थानाङा आंजों। अबाव आं गैयियाव मिनिस्लुबाय थादोंमोन ना। मा डिस्टार्ब बिदा दा एदाव होनबा एदावफिननोसै मोजां मोनो आं मिथिबाय। नोंनि बाजैखौथ' नायखाथारगोनलै आङो। ओमफ्रायथ' टेनसन लानाङा मिथिबाय। न'आव खिन्थानो गिदोंबा आं दंना। मालाबा स्राय खनसे लाबोदोलै आदा मिथिबाय। नोंहानो लाबोबानो जाबाय। आंथ' लाबोखागोन रा। नाथाय बिनि सिगां गोसोनि खोथा बुंग्रोनांगौलै ओमफ्राय सानसेबाबो लाबोखागोन आङो। बयनोबो खिन्थागोन आं ओमफ्राय खोनासंबाय थायालै आङो। ओमफ्राय आइया थांबायसो माथो। बाबाजान मा मेहेरजों रायलायहैदो। गोदो मा बुङामोनलै नों बिफा मायाजोंलायनो जेबो सोमोन्दो लाखिलालायनो। दानालाय माथो बिनि फिसालाया जोंनावसो फैखो। सना हामा नङाना। नोंनि आफायालाय नोंखौनो बांसिन अनखायो दा। मेहेराबोथ' आगैसो ना। आगै जागोन दस्रानि आंनि नङा। आच्छा दे। ओमफ्राय माखौथ' रागा जोंदों आंनो सनाया? मालायसो फिसाला फैबाय नालाय आंखौ बावबाय। होमबा नोंखौ बावबाय आरोना। नङाबालाय माथो। आंनि गिबि मोजां मोननायानो नोंना सना नोंखौ बोरै बावनांगौ जाखो आंलाय। थगायदोंलै नों बिफा। थगायाखैथ' आङो। दे रागा जोंनो नांला दे आंथ' नोंनि खाथियावनो दंखायो दा माथो। होमबा आंखौ बांसिन अनखायो दा नोङो? मानो बांसिन अना जानो देनाय नोंखौ बांसिन अनो आङो। मेहेरनिफ्राय बांसिन अनो ना सना? नंगौ। माथो होमबालाय? सोरबाखि आं नोंखौ बावनो हायोना मालाबाबो नङा। नों आंनिफ्राय गोजानथ' जायाना? मानो जानांगौ जाखो आंलाय? आइ लाभ इउ ना सना रियेलि।
दे होमबालाय ओमफ्राय मायाजोंबो थांफिनलाना नों मानो थानांगौ जाखो आंलाय सना थाथ' आं आइजों थांसैलै दे ओमफ्राय मैया बहा थांनाय नों लोगोनाव थांबाय आरोलै बाब्रे बेखौ मोनाबा बेहा दाय मा जानांगौ जाखो सोरां देनाय मोननायालाय सानैखौबो अनो आरोलै दा आंखौसो बारा खम सानबाय थायोना बिसोरो माबोरै फोरमायनो सनामोन माबोरै फोरमायगोन आं सानैबोथ' आंनि बिखासोना सानैनि अनगाबो थांनानै थानो हाया आङो थांनोना थाङासो जाबाय थाबाय जे कलेजाव थांनायाबो गोबावथारसै न' थांनायालाय मोजां जागोन नामा आयै आयै नै मामि एलिसा दिनै होनबा कलेजाव थांनोसै नोङो आयै थांनायाबो गोबाव जाबायना न'आवलाय बेसेथो थाबाय थाबावनो आङो दे मोजाङानो आइ हा कलेजावलाय थाङाबा माथो आयै जि जालांबाय दा आं गासैखौ बावजोबनानै गोदान मिजिंजों लोगोसे आवगायनो सानदों आइ होप सानसे समाव गासैबो मोजां जाफिनजोबो नंगौ नों जि सानदों मोजांखौनो सानदों आइ दे नों नोंनि थांखिसिमल' नाजालांबाय था आरोथ' जायखि जेखि बुङा मानो गोसोआव हमथानानै था आइ लोरबां जानो नाङा जागोन आयै ओमफ्रायथ' नोंसोर दंखायोना दे थां दे आइ कलेजावनो आरामनो ओमफ्राय नै नों हारसिं थांगोन लोगोफोर गैया नङा माने लोगोजों थांब्ला एसे मोजां जागौमोन ना दाथ' नों थांनायाबो गोबाव जाबाय आं कलेजावनो लोगो हमहैनोसै लोगोफोरखौ ओमफ्राय गारि भाराखौसो नांगौमोन आयै ए दे लायनि आङो र' हेल' आइ आरोथ' दायो एसे थाब फैब्लानो जाबाय जागोन आयै आरो बहा थांनो ओंखारलायखो लाजिनाय मोनासै आरो कलेजावसो थांनो ओंखारबावदों नोङो कलेजाव थांनायालाय मा जानो ओमफ्रायलाय आरे बिनि मेलेमफ्रावनो जेबो हाबला नामा दासिम मासिनो कलेजावसो थांनो ओंखारबावदों गन्थं मोखांखौथ' हाखाबायानो दा आरो बाहेरायाव थांना मा खालामनो नागिरबावखो गथ'आ फरायनो थांनो नागिरदों बेवहायलाय माथो जाखो जेन जेबोसो मिन्थिया नोङो मा जादों मिन्थिगौ मा जादों गासैबो मिन्थिजोबगौ नाथाय न'आवलाय बेसेथो बेबायदि थानो हाबाय थानांगौ जाखो फरायनाय गथ'खौ बेबायदि लाखियो नामा सोरबा जानानै थांनायखौ बांद्राय रायखांबाय थानानै मा मोननो दिनै बाहेराफोराव मोखांफोरखौनो दिन्थिनो हाला आरो बिदिसो होनबावदों नों बबावबा थांनांगौबा गाव गावनि फिसायनि न'आव थांथोंसैलाय बियो मा होनदों नोङो माथो मोनबावगोन बेलाय फरायनानैलाय दाथ' गथ' जेरावबो थांनांला नोङो न'आवनो थाबाय था बाहेरायाव थांनानैबा आरो मा खालामबावो आफा बेबायदि जेबोआनो नङा मानो बिदि जानला मानला बुंनांगौ जाखो बिफा नोंथ' गावनि फिसाजोखौनो सामलायनो हायासैना दा आरो हगारबाव नोङो नोंनो जथ' लायोग्राया मिथिबायना नंथारै बाथ्राखौ बिदि बुंबानो जागोन नामा सोरबा आलाय फरायनो गोसो गोनां गथ'खौ बेबायदि हमथागोन नोङो लाब गैया जेबो लाब गैला बियो खालि बिमा बिफा न'खरनि नामखौ खाराब खालामनोसो रोंसिगौ हामबायसै दे गावनि न'से फिसाखौनो बेबायदि बुंबाय थायो नामा मामि एलिसा नों जेबो दासान बेफोरखौहाय मिथिबाय दे नों खुसि खुसिल' थांदो थांनाय नाथाय आयै एकदम खबरदार गथ' न'नि बाहेरायावल' एसेल' थांनाङो नावथिजोंसो मोनगोन नों दा हगार माबाफोर बाखि दंबावो नामा गथ' सिं सिं खालाम माबा बाखि दंबावो हामाहाय बेफोरबायदि गावनि फिसाजोखौनो बुंबाय थानो रावजोंबोथ' लांजाखानाय नंखाला बे माथाफ्राव मा दंफालाय गोबोरखि सोरजों बोरै बिदि जालाबायो दा आरो मालायखौ ज' शान्ति खालामसिगोन बियो दासिमबो लाजिनो रोंबावासै बियो मा मोखां लानानै बाहेरायाव ओंखारबावगोन नों दिनै बिमायानो लाइ होबाय नालाय दा आरो फिसाजोआथ' लाफाखागोन ना
न' सिङाव थांगोन ना थाङा नोङो? थांथोंहाय कलेजफोराव थांनो हो आजानो दिनै बेबायदि लाखियो नामा सोरबा मानि बावाखैना नोङो? खोमाफोरा खोनायाखै नोंना? आइ दे नों थांदो थां दे बेयो मा बुङो बुंबाय थाथोसै र' आयं हगार मेहेर लाजियासै आयं गावनि फिसाजोखौनो बेबायदि आखाइ दिन्थिनो आंनि फिसाजो जेखि खालामा आङो अ वाव बा आयं बा बरिया मानिनांगोनथ' नोंखौबो जाय गावनि फिसाजोखौनो एसेबां गाज्रि मोनो नालै आरे माबायदि बिफा जाखोब्रा नोंलाय खर'फोरावथ' जेबोखौनो हाबखाया नोंसो बांसिन साननो रोङि जालांबायलै आयं मोनथिबायना नोंथ' जेबो दा बुं मेहेर मानो बुङा बेलाय आयं उन्दैफ्रा गथ'फोरा जेरै दाय मावबा गोरोन्थि खालामबा गेदेरफोरा बुङोना थिग बेबायदिनो बबेबा समाव उन्दैफ्राबो बुंनांगौ जायोलै नोंनो एसे बुजिनो गोरों जानानैनो बिदि जाबाय आरो नों आंखौ बुजायनो फैदों अब्ला नोंनि नोमायालाय माथो बिदि खालामनाय बेहाय बिमानि बाथ्रा रायलायाखै आङो एसे सिख्ला देरखानाय फिसाजोखौनो बुनो नागिरदों नोङो मोजां जायाखैलै आयं नोंना गोसोसो आंनि गोरोन्थियालाय सोरजोंथो जायाब्रा माथो एसेबां गोरोन्थि मावखो बेलाय आरोलाय दानि जुगावलाय मासै बेफोरलाय औ आब' आं दोनलांगोन दा नोंखौ कलेजाव नाथाय आगै माबासो हरनांसिगौ बेखौ हरलाय सोरजों हरो मानसियानो गोरलै गथ'आनो लाजालालै दुखु जानो हालै आब' बे नोम्फाखौनो गियो नामा गिनाङा आयंखौ मा जालांस्राखो बिनि बिफायानोथ' आं दंखायोना नोंजों थेंक्स आगै र' दोनलांनि आं नोंखौ दे आबा दोनना फैदो होमबालाय ओंखारहैनि आं र' सिस माखौ सिन्था खालामदोंब्रा नोंलाय गासैबो थिग जालांगोन ना दाथ' जेराव नोंजों मेहेरानो दंखायोबालाय फैनाय आंथिं नाहरनाय जास्ट मिनिटसल' जादो आगे बाराव ओमफ्राय बेनोथ' लाइफ ना दिनैनो दं गाबोननो गैया माखौथो लाना एसे टेनसन लाबाय थानोरा ना मा होनो मिजिं ब्र नंखागौना इलिसा बेखायनो बिन्दास थालै थेंक इउ स' माच आगै उनथिं गिदिंना नाहरफिनालै मोनथिबायना उनथिं गिदिंना नायना लाब गैया जुदि दावगानो गोसोब्ला खालि सिगां फारसेल' आवगायलां बुंग्राया बुंबाय थागोन मालाय खुगा सालांगोन बखिग्राया बखिबाय थाथों नों थिगखौनो बुंदों आगै दे आं दोनलांगोन ना ओमफ्रायथ' आंबो दंना या थेंक्स ब्र फैनायनि थाखाय आरोना दाथ' सोरबा माबा डिस्टार्ब खालामोबा आं दं दे जेबो सिन्था खालामनाङा जागोन आगै नों नोंनि साननायफोरखौल' फुरा खालाम रावनिबो खोथा खोनासंनाङा आरो गुबुननि थाखाय गुबुननि दायाव नोंलाय मानो साजा मोनदोंब्रा बेखायनो जेननानै थानाङा जागोन आगै नोंखौ बेबायदिनोथ' जाजानो लुबैखादोंमोन खोमा बियो बेखायनोसो बेबायदि खालामदों ओमफ्राय नोंसोर बेयाव थाफैनायखौबो मैयासो मोनथिदों आं माथो खालामबावनोब्रा ब्र आंबो खोनानानै जोबोद दुखु मोनखादोंलै आगै आमजे बेनिफ्राय जों थांनोसै खोमा कलेजसिम फैनांला ओहो दाथ' आरो मिजिङाबो दङ दिनै दे होमबालाय जायखिजाया माबा मोनसे प्रब्लेम जाबा कल खालामबानो जाबाय फनाथ' आंना बिफानि नाम्बाराव खालामबानो जाबाय मोनथिबाय औ जागोन आगै दे अब्ला नोंहा जों थांथ'नोसै अके दे मिजिङा मोजांलै बेस्रा जेब्लायबो आंनि सिस्टारखौ हेल्प खालामो ना सोरबा लोगोरि जाबा बेबायदि जानांगौरा मानो जेखि थासारि जाया मानो
बेहायनो लोगोसे थाफानाय आयंआसो जाम्बा जाबायना ओमफ्राय गावनि फिसाजोखौनो बेबायदि खिरायो ओमफ्रायथ' नाङालै हाबा हरा मालाय गाव जायजों थांनो गोसो बेजोंसो थांगोन दा नों बुंबालाय मा जानोब्रा आयं मालाय आब'नि लाइफआवबो सोरबा नङा सोरबा थाखागोन ना दा नङाबाबोथ' उनावबाबो मोनखागोन ना माथो सिन्थाब्रा मानसिफ्राबो बुङोना ओमफ्राय जा जायो मोजांनि थाखायसो जायोनोलै दा लाइफआवबो जे सोलिगासिनो गासैबो जानो हागौ माबाफोर मोजांनि थाखायनो जादों खोमालै स' लोगोफोर मेहेर भिडिअ'आव फैबाय थानायखौ साफा सानै बेफोरबायदिनो सानदों खोमा जानांगौ आरोना माने बुंदों आरो भिडिअ'आव माने मेहेरखौल' देखायनाय जायो बेफोरबायदि सानदों जानांगौ नाथाय बेबायदि नङा सनामोन माने बे मोनसे स्ट'रि जाहैबाय नालाय बेखायनो बिदिनो जेन'बा सिगाङाव एसे सिगाङावहाय इलिसानि काहानि सोलिबाय थादोंमोन आरो मेहेरखौल' देखायखाया जोङो माने जोंबोथ' ओंखारखायोना माने नुजाखायो जोंबो मेहेरखौल' देखायो गुबुनखौ मानो देखाया बेफोरबायदि माने सानदों जानांगौ आरोना बिदिनो सम लायै सम बे स्ट'रि नालाय बेबायदिनो काहानिया जालांबाय थागोन आरो दा माया आरो जोंहा न'खरनि सोलिगासिनो मेहेरखौबो लानानै थ' मेहेराथ' थाखानांगोनानो आरो जोंनि गासैबो केरेक्टाराव बयबो मेन केरेक्टार रावबो बिदि नङा आरोना समानसो बयबो जों लासै लासै बेफोरबायदिनो दिहुननो नाजालांबाय थागोन आरो लोगोफोर गाज्रि मोनलायनाङा आरोना सनामोन आंखौ नायनो बानो नाङाब्रा आरो लास्टाव जे आङो बखियोना लोगोफोर ओरैनो इन्ट्रेस्टसो आरोना औ भिडिअ जोब्बा एसे स्रायै रायलायनानै थांबाय आरो जोङो गाज्रि मोननाङालै लोगोफोर माने जोंबोथ' आरो फेमिलियानो जाबायना दाथ' आरो सनामोन जायफ्रा मैया आंखौ माने गामसा गाननायजों मोजां नुदों होन्दोंना गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय दे सनामोन गोबाङानो बुंहरदों आरोना बयखौबो दे गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच लोगोफोर थेंक इउ आरोथ' मोनसे कमेन्टबाव बिराद सुइट आरोना कार्टुननिबाबो लाहैनोसै आं नोंखौ गुड नाइट मेहेर सना आंथ' राजिखालै मिथिबायना लाजायो सना लाजायो न' प्रब्लेम आरोना लाभ इउखा लोगोसे आरो बयनिसिमबो आंनि सनामोन हेपि मेरि क्रिसमास बयनिसिमबो आंनि आंगो सनामोनाव आलासि जानो थांजागौमोन माथो अबाव नों दाबो मोजांखौनो हामजोबाखै आयै मासि मोजांलै जायगायालाय गामिनि मजायानो आलादा जाखायो माथो मेहेर का दिल खुश हुआ आरो बिनि सायाव आंनि हाथरखि सनायाल' थादोंमोन हाब होमबाथ' बुंनांलायलालै समायफ्लेनायानो समायफ्लेनायलै वाव बेथ' बे र' ओमफ्रायो बिमानि प्रब्लेमखौलाय बोरैथो मा खालामबावनांगौ जाखो आयै एसे गोरलै नोंथ' मानिनाय नङालै होमबाथ' आंबो माबा मोनसे खालामथारनांगोन दाथ' आं रागा जोंब्लाबो जेखि बुङा मानो मानिखानाय नङा बियो अब्ला प्लेन खालामनांगोन मेहेर माथो दा बेखौ बुरखायनोथ' बोरै सनामोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाबो मोजां मोनाखैब्लाबो लाइक कमेन्ट्स खालाम दाबाव दे सनामोन बेसर बारियाव सोर सिख्लाखौ नोंलाय गोसोखांबाय थाखो है औ गाना मिलायदोंना आबा नङा माथो नंगौ दे नोंनि आफाया बाला अन्थाइ इथा मा नांगौ बेफोरखौ लायनो थांबाय न' लुनोसै सानफा एफा बिदिनो एसे एनै ओमफ्राय मोनसे खोथामोनलै बुंलाय आयं बर'सायालाय माथो इलिसा सिसखौ हाबा हरनोसो बुंलाबायदोंलै मा होनखो आयंनि बुंनाया मोजां जाथाराखैलै दे माथो होनो मम आंनो रायलायनांसिगोन बेवाइफोरजों जानाय नंलिया नङाबा बाथ्राफोरानो बोरै बिदि जालांबाय थाखो बेनालाय गावनि फिसाजोनि लाइफखौ नायनांगौ बिहा माबा र' आं रायलायनोसै बेजों आंनि लोगोखौ फन खालामखादोंमोन आङो आलुखौ नागिरबाय दं र' That's good बेटा दोनथोंसैल' बियो र' ओमफ्राय मेहेर दायो नोंनि आफाजों जों हस्पिटालाव थांगोन मानोलै डक्टरा लेंहरदों नालाय आबा बेखायनो थांनांगौ माथो मानसियालाय थिग थागैनो दंलाय ओरैनो खेबसे लेंहरबावदोंमोन आरोना थांसै आरो माबा गरबरसो नामालै बिसास मोनलाय लाङालां बिफाखौ